खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दिनैहाय मोनसे आपडेट होनो नाजानाय जादोंलाय आपडेटआ जाहैबाय जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनजोबखाबाय जेराव आथिखालाव क'क्राझारनि एमपि जाय टार्म्स मोननै जानानै थांबाय नब कुमार सरनिया जाय नब कुमार सरनियाखौ दायो स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया फोसावनानै होबाय जे नब कुमार सरनिया एसटि सार्टिफिकेट नङा बा एसटि नङा बिथाङा नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानैसो एसटि गेलेदोंमोन जायखौ नोजोर बोनानै मैया दाखालिनिफ्रायनो गोबांथार बेबायदि जोंनि गेजेराव समाजारि बिजोंनि गेजेरजों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों खौरां मेल लानानै बे बाथ्राखौ फोसावनायखौ नुनो मोननाय जादों जेराव जाय केस होदों जनकलाल बसुमतारी जायखौ जोङो जनजाति सुरक्षा मन्चनि बारग' आफादगिरि होननानै मिथिनाय जायो बिथाङा मोनसे समाव केस होदोंमोन आरो केसआ गोबाव सम केस गेलेनायनि उनाव बिथाङा दायो देरहाफैबाय होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों नुनो मोनबाय आरो जों बयबो गोजोनबाय जायखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन सुबुंफोरा बा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा सोरबा सोरखौबा दाय होनाय सोरबा सोरखौबा अजद होनाय जाबसिननाय बेबायदि जाथायफोरा जालाबाय थादों जायखौ नोजोर बोनानैनो नंगौ बेनि सायाव गिबि जानाखि लकसभा बिसायख'थि जादोंमोन जेराव नब कुमार सरनिया देरहाजेननाय समाव एमपि इउजि ब्रह्म बिथाङा नैथि मासियाव थादोंमोन आरो नैथि मासियाव थानाय इउजि ब्रह्मआसो बे केसखौ गेलेनांगौमोन होननानै गोबांफ्रा बाथ्रा बुंदों बेनि सायावनो इउजि ब्रह्म आथिखाल आसामनि मन्थ्रि बिथाङा मोनसे गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों बे खुगा बेखेवनायखौ नोंथांमोनहा नायोब्ला थारैनो रोखा जागोन बेनि सायाव नायोब्ला नोंथांमोनहा रोखा जागोन आरो नब कुमार सरनियाबो बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जेराव बिथाङाबो दासिमबो कर्टआवबो बा स्क्रुटिनि कमिटियावबो बेबायदि अजद होनो हानायनि बा नायबिजिरफिनहोनो हानायनि खाबु दंबावो होननानै बुंबाय थादों बेनिखायनो जोङो बेखौ नेग्रोयोबा मोजां जागोन बेनि सिगां जों सोरखौबा क्रेडिट होनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा बखिनाय बेबायदि खालामालासिनो जोङो बे जायनाखि फाइनाल अर्डार बा कर्टनिफ्राय फाइनाल अर्डारथार बा ओरैहाय जोङो स्टेट इलेक्सन कमिसन बा सेन्ट्रेल इलेक्सन कमिसन बेफोरनि बाथ्राखौ जोङो एसे नोजोर बोग्रोनानै नायोब्ला मोजां जायो दा बेनि सायावनो आथिखाल मन्थ्रि इउजि ब्रह्मआ मा बुंदों जों बेखौ एसे नायोब्ला रोखा जागोन होननानै आं सानो नायलांनो हागोन सरनियानि एसटि दानजानायनि बाथ्राया जोबोद गोलाव दा जेरैबायदि बुंबाय थादों बिदिबो नङा 2014 बे देरहादोंमोन आरो बिनियाव मोनसे केस जादोंमोन हाइकर्टआ बिनि उनावहाय गोबां ट्रायल होबाय ट्रायलनि उनावहाय मोनसे अर्डार होदों जे सरनियाफोरखौ जिहेतु सरनिया हिसाबै एसटि लिस्टआव गैया सरनिया टाइटेल लिरनायफोरनो एसटि सार्टिफिकेट होनो नाङा बे हिसाबै डिपिएफनि समावनो हाग्रामा महिलारिनि दिनावनो खेबनै थांखि लादों बिसोरो सरनियाफोरनोबो सार्टिफिकेट होनाय दा हाइकर्टआ बेखौनो मोनसे अर्डार होदों बे स्टेट गभर्नमेन्ट एबा काउन्सिलाथ' नंथारा स्टेट गभर्नमेन्टआबो अथरिटि गैया ट्राइबेल लिस्टखौ सोलाय सोल' खालामनो नाथाय बिसोरो बेखौ सिफायजोबनानै नियमबो सिफायजोबनानै बिसोरो बे एसटि सार्टिफिकेटखौ होदों दा बेवहाय अर्डार मोनसे ओंखारनाय लोगो लोगो एसटि सार्टिफिकेट होनायखौ उइड्र खालामफिनो आसाम गभर्नमेन्टआ दा बे अर्डारखौनो उइड्र खालामफिनो बिनि उनावहाय एसएलएससि कमिटि थायो स्टेट लेभेल जितु स्क्रुटिनि कमिटि बेवहाय मोनसे पिटिसन गोलैदों बे पिटिसनाव स्क्रुटिनि खालामै बिसोरनि फाइन्डिंसआ होनदों मा बे एसटि नङा माने बर' कसारि नङा खारन बे बर' कसारि हिसाबै बे एसटि नंगौ नङा बे आलादा बाथ्रा खिन्थु बियो बर' कसारि हिसाबै एसटि लादों आरो बेयो बर' कसारि नङा बे हरु कर्सआव गोलैयो बेनिखायनो एसएलएससि कमिटिया बेखौ बुंदों मा बे बर' कसारि नङा हिसाबै बियो बे नामजों बे टाइटेलजों एसटि सार्टिफिकेट मोननो हाया खिन्थु बे मोनसे स्पिकिं अर्डार आरो हाइकर्टआ 2014नि इलेक्सननि उनावहाय होनाय केसाव जे राय होदों बेजों सोमोन्दो गैया दा बियो अट'मेटिकेलि बेनि थाखायनो बिनि एमपिसिआ डिसक्वालिफिकेसन जाया खालि एसएलएससिआल' बुंदों जे बियो बर' कसारि नङा दा बिनि थाखाय माखासे आयेननि फारि दंबावो अब्लासो बेखौ इलेक्सन कमिसना जुदि डिसक्वालिफाइ खालामनांगौ होननानै सानो खालामनो हागोन दा जेरैबायदि माखासे मानसिफ्रा बुंलाबाय थादों एथ' गोरलै बाथ्रा नङा बियो आरो बेहाबो एपिल खालामनायनि मोनसे राइट दङ एसएलएससि कमिटिनि डिसिसनखौबो चेलेन्ज खालामनो हायो थ' बियो फल्स सार्टिफिकेट होननानै
एमपि जादों बेथ' बै समफ्राव जेनेबा ओरैबायदि माखासे एलिगेसनफोर लाबोलायनाय जादोंमोन इउजि ब्रह्मआ केन्डिडेटमोन बे माने बै समाव जों डिसिसन मोनसे लादोंमोन मा केसआ जिखुनु होनो हायो जिहेतु आरो जोङो आं मोनसे गुबुन लेभेलाव मोनसे खामानि मावनाय सासे व्यक्ति हिसाबै बे हिसाबाव केसआव जिहेतु आं नांथाबबाय थानो हानाय दस्रा नांथाबदोंसै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया प्रमद बर' आरो जाय केस होदों जनकलाल बसुमतारी बिथाङाबो रायज्लायफैदों आरो बे समाव मोनसे बोसोन होलायनाय जादों नोंसोर आवगायदो जों हेल्प खालामसै खारन केसआ सोरबा केन्डिडेट होथारनांगौ गैया बे हिसाबै केसआ होलायनाय जादों उनावसो बेखौ राजनिति खालामलांदों सोरबा केस होआखै सोरबा केस होदों बेखौ राजनिति खालामलांदों आरो दिनै जायफोर खोथाखौ बुंदों बे अट'मेटिक जिनिस नङा माने एसएलएसि कमिटिनि रिपर्ट मथे बियो बर' कसारि नङा फाइन्डिंसआ आरो बियो बेखौ चेलेन्ज खालामनो हायो चेलेन्ज खालामबाबो बे देरहायाबो जानोबो हागौ आरो बियो थाङै थुङै बियो जुदि प्रुभ जाहैयो फाइनाल स्टेजाव अब्ला बेखौ गुवाहाटि हाइकर्टआ बिनि सायाव अट'मेटिक एक्सन लानाय नङा गुवाहाटि हाइकर्टजों लिंक गैला आरो इलेक्सन कमिसनाबो बेखौ अट'मेटिक माने एक्सन लानाय नङा बिनि थाखाय आरो गोदान मोनसे आयेननि प्रसेस दंबावो अब्लासो बे डिसक्वालिफिकेसन प्रसेस एसे गोलाव दंबावो बे फैनो हायो बेखौ नायगासिनो दङ काउन्सिलनिफ्रायबो बेखौ लानानै हांगार फुनलायनाय माबा फुनलायनायनि जे राजनिति गासिबो बाथ्राफोरखौ बुंजोबलायनांगौबा बाथ्राया एसे आलादा ओंखायनो क्रेडिट लालायनाय बा लाथों जनकलाल बसुमतारीखौ आङो क्रेडिट होगोन जे बिथाङा हारसिङै आरो सोरबा सासे इस्लारि होननाय बिथांमोना केस होनानै पंकज इस्लारि बेसिम जे लाबोदों भाई जेबो बुंनांगौ गैया खिन्थु गेजेराव सोरबा जे हाबनानै राजनिति खालामबाय थादों हांगार फुनलायनाय जाबाय थादों बेफोर जाहैबाय एसे अज्ञाननि मोनसे अज्ञानतानि मोनसे साइन बियो आरो दाबो बे जिनिसा फाइनाल स्टेज जिहेतु फैयाखै आरो आयेननि मोनसे पर्याय दं